खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आङो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय दिनै बे 28 थारिख जुलाइआव मोनसे सावगारिखौ लाबोदों। दिनैनि दिना गोथार आल्फन्सा जोंनि सिस्टार आल्फन्सानि जेरै फिस्ट डे आरो बियो 1946 मायथाइयाव बे 28 जुलाइआव बियो निउम'निया टाइफयड आरो बे माखासे शक जानायनि गेजेरजों बे आखिया पेरालाइज जानायनि गेजेरजों बियो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जादों आरो बेनिनो थैनाय दिनाव दिनै जोङो आरोबाव जाय आंनिनो फिसा आल्फन्सा बर' नार्जारि दिनै बेबो 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो दिनै बे आल्फन्सा गोबां बे हादराव जायफ्रा दङ बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आल्फन्सास आरो आल्फन्सा बिथांमोननिसिम दिनै फिस्टिनाव नोंथांमोननिसिम आंनि अननाय गोजोननाय नोंथांमोनखौ हामबायहरो जायफ्रा बे आल्फन्सानि मुङै बाप्तिस्मा होजाबाय नामफोर लिरजाबाय बिथांमोननि जेरै बे गोथार आल्फन्सानि थैनाय बे फिस्ट दिनाव नोंथांमोनखौ जेरै जोङो बे गोथार गिर्जायाव गोसोखांफादों आरो लोगोसे आंनि अनजाग्रा फिसा आल्फन्सा बर' नार्जारिखौबो गोसोखांनानै दिनै आङो बिनिनो खाम्फा जाय आर्च बिशप जन मुलासेरानि गेजेरजों फसंनाय बे खाम्फानि खाथियाव दिनै आं गसंनानै बे फिस्टनि गेजेरजों आङो फंनैसो बाथ्राखौ बुंनो लाबोदों। अनजाग्राफोर दिनै जाय आल्फन्सा बे गोथार सानाव दिनै बिनि थैनाय दिनाव जेरै मिथिनो मोन्दों जोंनि जाय सिस्टार आल्फन्सा इण्डियाननि बे गिबि गोथार जोंनि कार्तिक दुतेनाव गोथारफोरनि बेबायदि जोंहा दङ जेरै जों गोथारफोरनाव बिनाय दं आरो गोथैफोरनियाव बिनाय दं जोंनि कार्तिक दुतेनाव बे बिनाया दङ दिनै बेनिखायनो बे हादराव जायफ्रा गोथाङै दं बिथांमोन आल्फन्सा एबा आल्फन्सास बिथांमोननि थाखायबो जोङो गोजोननाय बावहरो आरो जायफ्रा बे हादराव आल्फन्सानि मुङै बाप्तिस्मा होना थैलांबाय बिथांमोनाबो बे फिस्टियाव जेरै गोसोखांफा जादों जेरै बेजोंनो लोगोसे आंनि फिसाजो आल्फन्सा बर' नार्जारियाबो दिनै बे गोसोखांफा जानायाव आङो दान्दिसे समाव जाय बिनि मांखरसाला थानो जों फैबाय आरो दा बिनिनो फसंनाय बे खाम्फायाव जोङो दंफैदों। अनजाग्राफोर बेनिखायनो आं गासै नोंथांमोनखौ गुरै खावलायो जाय आल्फन्सा आरो गुबुन गुबुन बे हादराव थानाय आल्फन्सा बिथांमोननि नोंथांमोना गाव गावनि आर'जआव बिफागोन आरो आंनि फिसाजो आल्फन्सानि थाखायबो नोंथांमोना बिनायाव लाफागोन। दिनै आं गोसोखांदों जाय फिसाजो आल्फन्साया बेबायदिनो बे आइ मारायनि बे ग्रथ'आव बियो जोंजों लोगोसे आर'ज खालामफायोमोन बेजों लोगोसे बे रजारि खालामफायोमोन आरो सिगां बियो आइथा मारियामनाव बियो बिनाय हाबाफोरखौ बे लायोमोन। बेनिखायनो दिनै बे आल्फन्सानि फिस्टियाव बे ग्रथ'नि खाथियाव आरो बिनि फसंनाय खाम्फा खाथियाव आं दिनै गोसो लाङाबा थानो हायाखै। बेनिखायनो दिनै अनजाग्राफोर बे आल्फन्सा बर' नार्जारिखौ नोंथांमोना गाव गावनि आर'जआवबो लाफागोन आरो बेखौ आं मिजिंथिबाय। आल्फन्सा फिसा जेब्ला नोङो बे ग्रथ'आव आइथा मारियामनाव गावनि थांखिफोरखौ लानानै नोङो बिदोंमोन नाथाय दिनै नोंनि थांखिखौ इसोरा मिथिबाय नोङो इसोरजों लोगोसे आइथा मारिजों लोगोसे नोङो सोरगो रायजोआव दङ। फिसा दिनै आं बे खाम्फानि खाथियाव आइथा मारिनि खाथियाव बे फसंनाय बे ग्रथ'नि खाथियाव दिनै आङो दुलाराय बे बुहुमनि थाखाय नों सोरगो रायजोआव बिसना होदो जाहाथे फिसा नोङो सोरगो रायजोआव थानानै गोबां बे हादराव गाबनाय दं दुखु दं जेंना दं आनजाद दं बे गासैबो जेंनानिफ्राय फिसा नोंनि बिसनायजोंबो जाहाथे आइथा मारियामाबो जिसुना बिसनागोन गोथारफोरजों लोगोसे थानानै बिना होयोब्ला थारैनो बे हादराव थानाय दुखुथियाफोर जायफोर बे जायगायाव नोंनि खाथियाव बिसनो फैयो नोंनि हेफाजाब लानो फैयो नाथाय नोंखौ इसोर होननानै जों खुलुमनो फैयाखै इसोर होननानै सोरगाबजों फैयाखै नोंनियावनो बे खाम्फायाव जेरै गोबांथार बिबारफोर होनानै बिबारफोरखौ जानानै सोरबा हामनायफोर गोबां गाव गावनि टेस्टिमनिखौ होदों। बेनिखायनो दिनै आंहाबो फोथायनाय दं फिसा नोङो थारैनो उन्दै बैसोआव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो नोंनि रुंसारि जानायजों लोगोसे जोङो दुखु मोनदोंब्लाबो जेब्ला नोंनियाव गोबांथार अननाय फोथायनाय माखासे सोमोनांथावफोरखौ नुनानै जिउआव रंजानाय मोनो थारैनो नों आफाजों लोगोसे दं नों नेनानै दं फिसा जोंखौ नेगासिनो दं जोंबो सानसे नोंजों लोगोसे बै सोरगोआव सहैगोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै फिसा नोंनि खाथियाव जों फैदों आरो गोथार सिस्टार आल्फन्सानि फिस्टजों लोगोसे दिनै नोंखौ गोसोखांफादों दुलाराय गासै बुहुमनि आल्फन्सा बिथांमोनखौबो जों गोसोखांदों आरो दिनै बेखौ आङो बुंनानै नोंथांमोननिसिम दिनै बे सुंद' बिबुंथिखौ बे आइ मारायनि ग्रथ'नि खाथियाव आरो आल्फन्सानि फसंनाय खाथियाव दिनै आंनि दिनै गोथार आल्फन्सानि फिस्ट डे बे गोथार आल्फन्सानि फिस्ट डेआव आरोबाव दिनै जोङो बे
आलफनसानि फिस्टजों लोगोसे आरोबाव जों दिनै बे जोंनि आलफनसा बर' नार्जारि बिनिनो मांखरसालि आरो लोगोसे जोंनि टाउन मन्डलनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर बे टाउन मन्डलनि रुंसारि जानाय जोङो बे मांखरसालियाव जों बिनो फैदों आरो गोबां जों गासै फोथायारिफोर आरो जाय आलफनसानि माखासे न'खरनि जाय न'खरनि बिमायंफोरनि जाय बिब' आरो लोगोसे बिमायं आरो जों बियादै बेनेडिक्ट आरो मानसि पाउलुस आरो बर'सा आरो लोगोसे जोङो ज' जानानै दिनै बे आलफनसानि मांखरसालियाव जों दिनै बे आलफनसानि फिस्टनि समाव जोङो बिनिनो थाखाय बिनो फैदों बे गासैबो जोंनि काटलि टाउन मन्डलिनिनो बे मांखरसालि जायगाफोर 2023 मायथाइनि थांनाय 4 एप्रिलाव जाय अनजायग्रा आलफनसा बर' नार्जारिया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जादोंमोन आरो जों बे जायगायाव आं आरो लोगोसे आलफनसा बिमारिजों गासैबो न'खरनि जानानै जों बिनिनो मांखरसालियाव बै आलफनसा गोथार आलफनसानि फिस्टजों लोगोसे आरो बे हादराव गोबां आलफनसानि मुङै नामफोर दं बिसोरखौबो दिनै बे गोथार बोलि बावनाया बे गोथार सानाव बिफानाय जादों दा बेनिखायनो जोङो दिनै बे आलफनसा फिसा बर' नार्जारिनि थाखाय जों बिनो थाखाय फैदों आलफनसा सानसे समाव नोंजों लोगोसे दंमोन फिसा गोबां थांखि आरो गोबां मिजिं लानानै नोंजों लोगोसे दङमोन नाथाय जोंनि गोसो बायदि नङा इसोरा हरदोंमोन इसोरा लांफिनबाय दिनै बे आलफनसानि फिस्टनि गेजेरजों दिनै जों नोंनि बै समाव जोंजों लोगोसे रंजानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय गोथार गिर्जायाव नोंनि दल दामनायफोरखौ जों गोसोखांदों नोंनि अन्थाव बाथाव गाबज्रिनाय रावफोरखौ जों गोसोआव बे बेरखांफैदों अरायसम जों नोंनि थाखाय बिगोन आलफनसा नों सोरगोआव थानानै जोंनि थाखायबो बिनानै होदो सोरगोआव थानाय ओनसोला गोथां आफासोर दिनै जोङो बे आलफनसानि फिस्टजों लोगोसे दुलाराय बुहुमाव जेसेबांनाखि आलफनसानि मुङै जायफ्रा लिरजादों आलफनसानि मुङै जायफ्रा बे हादराव जोनोम मोनदों आलफनसास आरो आलफनसा बिसोर गासैनि थाखाय जों दिनै बे गोथार बोलि बावनायाव आरो इसोरनि गोथार गिर्जानाव जों बिनो खाबुखौ मोनदों आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि अनजायग्रा आलफनसा बर' नार्जारि फोरबो नोङो बेखौ जोंनो हरदोंमोन आरो बेखौ नोङो गावनो लांफिनबाय फोरबो दिनै बे समाव जोङो जोंनि अदालगुरि टाउन काटलि मन्दिरनि नैबे मांखरसालियाव जाय जोंनि अनजायग्रा आलफनसा बर' नार्जारिया थांनाय 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानानै जों बेखौ बे जायगायाव फबनाय जादोंमोन आरो बे फबनाय जायगायावनो दिनै जों बे आलफनसानि फिस्टजों लोगोसे फोरबोजों नोंनियाव बे गासै बुहुमाव थानाय गासै जायफ्रा आलफनसा आरो बिसोरनि फिस्टजों लोगोसे बेखौ बिनायजों लोगोसे आरोबाव रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारि दिनै आंनि नायल' जाल' सासेल' फिसा दिनै बे फिसाखौबो दिनै जोङो ज' जानानै बे गोथार सानाव बे फिस्टजों लोगोसे दिनै फोरबो नोंनियाव बिनो फैदों जाय आलफनसा बर' नार्जारिया बे हादराव थांनानै थानाय समाव माबाफोर उन्दै एबा गेदेरफोर पाप मावनानै मिथिनानै एबा मिथिलाबानो पापफोर मावनानै बे बुहुमखौ नागारलांबायब्ला फोरबो नों बिनि गासै दाय मानिफोरखौ निमाहा होनानै नोंनि रायजोआव आलो गोजोन जायगा होदो आरो सुस्रांग्रा अनिफ्राय बेखौ बायख'दो आरो बे गोजोन रायजोआव सोरगो रायजोआव फोरबोजों लोगोसे थानानै बे आरफोरजों गोथारफोरजों लोगोसे थानानै फोरबो बे आलफनसा बर' नार्जारियाबो जोंनि थाखाय गासैनि दुखुथियाफोरनि थाखाय बे बिसना होगोन बे गेदेर अटसाखौ लानो जों दिनै आलफनसानि बे मांखरसालियाव फैदों आलफनसा फिसा नों जोंनि नायल' जाल' सासेल' फिसामोन नाथाय दिनै नोङो जोंखौ नागारना थांदोंब्लाबो नों जोंखौ सोरगो रायजोआव थानानै बिनानै होबाय थादो फिसा
सम सम जेरै नोंखौ गोसोखाङो माब्लाबा समाव जा नोंनि बै बुंनाय रावफ्रा गोसोआव अरायसम रिपिखां फैनानै नोंनि रावफोर नोंनि भावफोर नोंनि गासै मेथाइ खननायफोर नोंनि गासैबो नोंनि आखल आखुफ्रा नोंनि बुंनाय बै गोदै बाथ्राफ्रा आंनि गोसो मैखुनाव बेरखांफैयो जायनि थाखाय फिसा नोंखौ गोसोखांनानै आं माब्लाबा समाव मेगनाव मोदै गयो बे गासैबो गाबनायनि फिथाइखौ हरबो नों अननानै नोङो नाजावदो आंनि फिसा आलफनसाखौ नोङो सोरगो रायजोआव आलो गोजोनै दोननानै सानसे नोंनि गेदेर अननायजों बे बोखां जानायखौ मोननानै बे गोथां आरो गोथैखौ बिथा खालामनाय समाव फोरबो बे गोथै हाखरनिफ्राय बे सिखांफिनगोन बे गेदेर बत्सा आलफनसा फिसा नों मिथिगौ जोंनि गासै लोरबां देहाफोरखौ नोंनियाव बिनानै माखासे सुबुंफोर जेरै सोखाजानायफोर फोरबोआ सोखादों जेरै जोंनि जाय बे जायगायाव फैनाय अनजायग्रा जाय बेयादो बेनिदिक सानसे समाव नोङो बेजोंबो नोङो सिमाव बुंदोंमोन नों दागाब नोंनि गासैबो साननायफ्रा जाफुंजोबगोन आरो नोङो बिनि मेगननि मोदैखौ हुगारना होदोंमोन आरो बे खोमसिनि गेजेराव नुजानानै जोंब्लावनानै स्रां जादोंमोन आरो जोबनाया खाथिसो होननानै जाय बियादै बेनिदिकनि गेजेरजोंबो नोङो सिमांफोरनि गेजेरजों खोन्थादोंमोन दिनै आरोबाव जाय सानसे समाव जाय बत्सा बेनो रजारिखौ बिमायाव हरनायाव आरो बिनि गेजेरजोंनो बत्सानि बिमा आरो बिनि बिफाया गेदेर सोखाजानायखौ मोननो हादों बेखायनो फोथायो आलफनसा फिसा नोंनि बिसनायखौ बेनिखायनो जोंबो दिनै बे मांखर सेराव फैनानै बे आलफनसानि फिस्टजों लोगोसे जों नोंनियाव बेनो गाबनो फैदों आलफनसा फिसा अराय सम नों जोंखौ सोरगो रायजोआव जिसुनियाव आइ मारियामनाव नों बिनानै होदो फिसा अराय सम जों नोंखौ गोसोखांबा बहा मोननो नाथाय नोङो इसोरजों लोगोसे थानानै नोंनि बिनायखौ मोनोब्ला जोंनि जिउआव गोजोननाय मोनगोन बोलो मोनगोन बे हादराव जेसे गोबाव जोंबो थांनानै थागोन फिसा अराय सम जोंबो नोंनि बिसनायखौ मोनगोन जोंबो सानसे बै सोरगो रायजोआव नोंजों लोगोसे आफाजों लोगोसे जोंबो सहैगोन फिसा नोङो जेब्लायबो नेगासिनो दं जोंबो सानसे सहैगोन बे हादराव थानाय जोंनि गासै मावनाय दाय आरो खामानिखौबो नोङो जिसुनाव गाबख'ना दिख'ना होदो दिनै बे समाव आलफनसा फिसा नोंनि खाथियाव बे मांखरसालियाव फैनानै जों नोंनि थाखाय बिनायजों लोगोसे अनजायग्रा नोंनि बिब'फोर नोंनि बिमाया आरो बिमा गासैनिबो थाखाय नोङो बिदो फिसा सोरगो रायजोआव नोङो बिनानै होदो अराय सम जोङो नोंखौ बावनाय नङा जोंबो जोंखौ सोरगो रायजोआव थाना अराय सम दा बावसै दिनै बे गेदेर थांखिफोरखौ लानानै जों फोरबोनि खाथियाव आरोबाव जों गथायनानै बे मांखरसालियाव जोङो बेनो फैदों बे थांखिखौ लानानै गथायबाय जोंनि बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि धर्मनि दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदि जाथों जोंनि जानांगौ दिनै जोंनो हारिनि दायखौनायफोरखौ जोंनो नागार जेरै जों मोनसे दायखौनायखौ नागारो आरो जोंखौ आनजालाव दालां बबेखिनाबो बेफोरबायदिखौ बोखाङो होननायजों फबनाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव बोखानाय जाग्रा आरो बोखानाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जोंखौ बेनि थाखाय दाहार जों दिनै समाव आमेन आरो जों गेजेराव बिसनाव रानथों बिसिनि जिउखौ बोखाङाव फोरबो आमेन Maria Christian pene paja kita Kristnian ke bipa ari bisa kita